खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लायाव एडिशनेल डिसिआ जौ लोंना गारि सालायनानै लाखिना दोननाय गारियाव सौग्रावनायखौ लानानै जायगायाव दुंहाव थासारि। बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मनआ जौ लोंना गोबां गोख्रैथिजों गारि सालायनानै लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै सौग्रावहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय मुसलपुर जिल्ला बिसानि महरगिरिफोरा मोसानाय रिहार्सेल होबाय थानाय समाव लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मनआ सौग्रावहैयो। मिथिनाय बादिब्ला एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मनआ जौ लोंनानै गारि सालायदोंमोन। गोबां समफोरावनो सरासनस्रा सुबुंफोरखौ जौ लोंनानै गारि सालायनायखौ चेकिं खालामो आरो आयेन बादि साजा होबोबाय थादों। नाथाय बे बाराव सासे एडिशनेल डिसिआ आयेन बेरेखायै जौ लोंनानै जाब्रबथाय जादों। नाथाय साननांगौ बाथ्राया बेसोदि सासे एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मननि आयेन बेरेखा जौ लोंनानै गारि सालायनायखौ आयेन बादि साजा होगोन ना होआ समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि बि रिमोनलाङा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राफोर मख'दों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै सा 6नि सिबिआइ केसनि बेल हियारिंआ मैयामोन। नाथाय बेल हियारिंआ मैया जायासै। बिनि सायावनो मैया इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मैया खौरां मेलनि गेजेरजों बिनि जाहोनखौ फोरमायदों। बिथांमोना बुंनाय बादिब्ला जौसिन बिजिरसालिनि गोदान गाहाय बिजिरगिरि जायोब्ला कर्टनि नेमफोरखौ सोलाय सोल' खालामो। नाथाय 11 नबेम्बरावसो जौसिन बिजिरसालिनि गोदान गाहाय बिजिरगिरि जादों। बेनि थाखायनो 16 नबेम्बराव नेमफोरखौ सोलायनाय जादों होनना रोखा खालामना होदों। मख'जाथावदि बिथांमोना 8 दानसो सिगांनिफ्रायनो बेखौ नेगासिनो दंमोन होननाबो फोरमायदों। नाथाय दाबो हियारिं जायाखैब्लाबो बावैसो सान एबा माखासे दाननि उनावनो हियारिंआ जाफिनगोनखौ आसा खालामो होनना बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि आइथुगाव गामिनि सांग्रां औवारिनि फिसाज्ला जोंसार औवारिया गिख्रंथाव मेलेरिया पिएफजों भुगिनानै दं आरो बे सन्देरनाया ब्रेनाव साग्लोबहैबाय। जोंसार औवारिया बे समाव आइसिइउआव गोब्राब थासारिजों जुजिनानै दं। बेनिखायनो जोंसार औवारिखौ गोख्रै फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम रांनि अनसुंथाइ हास्थायदों। जोंसार औवारिनि नखरनि सुबुंफोरा एकाउन्ट नाम्बार 353095382385 आइबिएसि क'ड SBIN 00079996 आरो स्क्रिनाव होनाय QR क'डनि गेजेरजोंबो हरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव बार गुबुंले जानाया गिथावना महर लादों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गुबुंले जानाया ओरैबादि गिख्रंथाव महर लाबायदि सरकारा मावफारियाफोरनि थाखाय जर'खा राहा लानो थिरांथा लादों। गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा वार्क फ्रम ह'म थामहिनबा सरकारि मावख'फोरनि मावफारियाफोरा न'निफ्रायनो खामानि मावनांसिगोन। सरकारनि थिरांथा लानाय बायदिब्ला 50% मावफारियाफोरा न'निफ्राय खामानि मावगोन। बेखौ मावफुंनो थाखाय बुधबाराव नेहाथारिख'आव मावख'आरिफोरजों मोनसे गोनांथार सावरायमेल खुंनाय जादोंमोन। दिल्लीनि आबहावा मन्त्रि गपाल रायआ एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायो। बाथि खौराङाव दङ गागि खौरांगिरि अशक बर्मनआ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमाव एसे मोजाङाव फैबाय। क'क्राझारनि साबा खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया थांनाय 12 अक्ट'आव बिसमुरिनि सनापुराव मोनसे जाब्रबथायजों मोगा मोगि जानांनायाव गोब्राब जोखोम जानाय अशक बर्मनखौ आथिखालनि बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। क'क्राझारनि खौरांगिरिफोरा गागि खौरांगिरि अशक बर्मनखौ सुलाद लाहैदों। 6थि खौराङाव दङ इ-रिक्सा सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरि हाथाइसालियाव दिन्थिग्रा बसुमतारी बिथांनि गलायाव इ-रिक्सा बेटारिनि अनगायैबो इनभार्टार बेटारि, ट्राक बेटारि, बाइक बेटारि, टेम्पु बेटारिखौ मोननाय जायो आरो बिथाङा फोरमायबावदों दि बेटारिनि आयु खमायनायखौबो बानायनो हायो होनना मिथिहोयो। आरो गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 7638854779 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग लानो हागोन। 7थि खौराङाव दङ आसामाव 2025 मायथाइनि फेब्रुआरियाव पन्चायत बिसायख'थि खुंफुंजागोन। फैगौ 30 दिसेम्बरनि गेजेराव जोबथा भटार फारिलाइखौ फोसावनाय जागोन आरो आसामाव फेब्रुआरि 2025 मायथाइयाव
पन्चायत बिसायख'थिया खुंफुंजागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 19 नभेम्बर खालि जालांनाय केबिनेट जथुम्मानि उनाव फोसावदों। 8थि खौराङाव दङ मुंदांखा जोलुर गेलेगिरि लायनेल मेसिया फैगौ बोसोराव केरेलानि कच्चिआव गेलेगोन होनना केरेला रायजोनि गेलेमु मन्त्रि बि. आब्दुर रहमानआ फोसावदों।